खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दङ नखरसेनि मानसिफोरखौ रुवाजों देथारजोबदों। मिथिनाय बादिब्ला बे जाथाया जादों मैया रबिबाराव त्रिपुरानि दालाइ जिल्लायाव। मिथिनाय बादिब्ला सेंग्राया गावनि नखरनि 4 सुबुंफोरखौ रुवाजों हराव उन्दुलांनाय समाव देथारदों होनना मिथिनो मोन्दों। देथारजानाय सुबुंफोरा जाबाय 7 बोसोर बैसोनि बिबै, 32 बोसोरनि बिमा, 10 बोसोरनि बिनानाव आरो 42 बैसोनि बिमानि होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला सेंग्राया कम्पिउटार गेम एडिक्ट आरो बियो सम सम अनलाइन गेमिं गेलेनो थाखाय रांबो खावोमोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं थांनाय आइएसएलआव ट्रफी देरहानो हानाय बिटिआरनि टीमा मैया उरिष्यायाव फुटबल बादायलायनो गेलेनो थांदों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं मैया मोदैबारि दख'रा एबसुनि 37थि बोसोरसालिया जुथुम्माया साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों मोजाङै मोजां खुंफुंबाय। मोदैबारि गुदि फरायसालिनि लांगोनायाव खुंनाय मैयानि गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि जोहोलाव बर'आ। मासि सामलाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। थांखि जानाय आलासि महरै बाहागो लायो मंगलदै कलेजनि गोरावु डक्टर कमलाकान्त बराया। खलायगाव बखपारा दख'रा एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि समाज गेदेमा मोनहा बाहागो लायो। मख'जाथावदि गेवलां मेलनि सिगां बिटिआरनि इएम डक्टर निलुत सोरगियारिया बानजाय आफादनि मोदै मुंनि लाइसिखौ बेखेवना होयो। ब्रैथि रादाबाव दं मैया गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 30थि बोसोरसालिया जुथुम्मानि बानजाय आफाद दाफुंनायनि गेवलां मेला कुसुगाव हिनजावसा गोजौ फरायसालिनि नाब्लाङाव बेलासि 2 रिंगासो समाव मोजाङै मोजां जानानै थाङो। मख'जाथावदि बे आफाद दाफुंनायनि गेवलां मेलाव 6 नं कुसुगाव बियाबनि इएम मुस्रि उकिल मुसाहारि बिथाङा बाहागो लाना मेलखौ मेहेरगोनां खालामो। बेजों लोगोसे कुसुगाव दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि राथिया बसुमतारी आरो इउएन एकाडेमि कुसुगावनि एमडि एबा मेनेजिं डाइरेक्टर मुस्रि सुशान्त नार्जारी आरो गोबां मेलेमजिबि समाज सिबियारि बिथांमोनहा बे आफाद दाफुंनायनि मेलाव बाहागो लायो। बाथि रादाबाव दं सापागुरि पुलिस थानानि सिङाव थानाय बाजिगावआव एसआइ पवन कलिता असिनि गोख्रों सिग्रोमनायाव ड्राग्सजों लोगोसे 2 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों। मख'जाथावदि हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा रामजान हालदेर 30 बोसोर बैसो आरो माइनुल हक 26 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।